Hey guys, खुलुमबाय सबफ्रोमखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय थाबाय स गाइस माबोरै दं आसा खालामदों सबफ्रोमबो मोजाङैनो दं बैसोनि उनाव मोजाङैनो दङ स लोगोफोर दायो जोङो अरियन आपटाउनाव थांगासिनो दङ आरोना खाथियावनो होननानै मिथिनो मोन्दों खिन्थु आं खनसेबो थाङाखै आरोना लोगोफोरा थांबाय थायो जोंनिया खाथियावनो नालाय स सानबाय मा दिनै आं थांस्रानोसै होननानै स नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ स लोगोफोर फैसा बख'नोसै बारा गैया आरो बासजों थांबा केस नांगौ जायोना बख'ना लाबाय आरोना मानो होनबा बासजों थांबोला केस नांगौ जायोना बेनि थाखायनो बख'ना लाबाय First point. फाइनली हम पहुंच गए लोकेशन पे ओरियन अपटाउन पे सो अभी अंदर जाऊंगी देखूंगी कैसा है जोङो मलखौ नायग्रासै आरोना दायो जोङो जानो थाखाय फैग्रोबाय मानो होनबा जा उखैखादों लान्च खालामाखैमोन नालाय बेखायनो जोङो दायो जाग्रोनोसै आरोना बिनिफ्राय नायनोसै मलाव माबादि मोनो माबादि मला मोजां नंगौना नङा नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै जाखांनायनि उनाव खत्म गाइस खत्म मैंने अकेले खाया ही photo shoot is going on boyfriend गाइस जा मोजां खारना सेंग्राफोरनि थाखाय सोरनोबाफोर नांगौबाला अरियन मलाव फैनानै बायफैनो हागोन शार्टफोरा फर्मेल ड्रेस जा मोजां स्मार्टनि गस्ला लाबाय आं मोनसे मोजां नुनायखाय लोगोफोर दायो थांफिननोसै आरोना दसे बेरायबाय जाबाय लोंबाय दायो थांफिननोसै दायो बासजों थांफिननोसै बास स्टपआव थांनोसै दायो सानवार्डनो लाबाय आं मोनसे शार्ट आरोना जा मोजां मोनखादोंमोन शार्टखौ आरो लंपेन्ट नागिरदोंमोन मोनासै साइजनि आरो मोजां गैयामोन गार' जानोसै नै गार' जानोसै आरोना गोथावनो साननायमोन आरोना मा होनगोन
सावनायखौ जागोन होननानै नै फैयो सावनायखौ जागोन होननानै बाट मोनासै रुनायखौनो जानो गोनां जाबाय बास वेट खालामबाय थादों आरोना बासजों फैबायमोन ओमफ्राय आबोलाहालिसिम अरियन आपटाउननिफ्राय आबोलाहालिसिम बासजों फैबाय आरो दायो आरो बास चेन्ज खालामबावनांगोन आबोलाहालिनिफ्राय इस्ट पइन्ट कलेजसिम स' दायो नेबाय थादों जोङो स' लोगोफोर ओरैबायदि भिर जानाय नायनो हागोन हाथायजाबनाय बायदि आरोना जनोनो जायगा गैया नै बासाव सिल्भार लाइनाव दं आरोना गेट खाथियाव स' दायो आरो मा होनगोन लोंनायसै लाइम जुइस लोंनो हायबाय सासेया साहा लोंनोनो स' लोंनोसै दायो वेटिं दङ आंनि फेभरेट स' लोगोफोर दायो जोङो सफैबाय आरोना हस्टेलाव आं मोनसे लानाय फैबाय मेक्सनिफ्राय आंनि फिसालानि थाखाय आरोना फिसाला सासे दङ ना 10 बोसोर जानाय स' बेखौ लानानै फैबाय आरोना आंनि फिसालानि थाखाय जोबोद मोजां नुदोंमोन ओमफ्राय पेन्टबो नायगिरदोंमोन बाट मोनासै आरोना बेखौल' मोनबाय आङो जि मोजां नुदों आङो बेखौ बेनिखायनो लाना फैबाय बेनि प्राइसआनो जादों 600 खमसो आरोना ब्रेन्डआ जादों मेक्सनिफ्राय अरियन आपटाउननिफ्राय स' बेसेबांखिनिखौनो लाबोदों बायनो गोनांथ' गैयामोन जों खालि जानोल'सो थांदोंमोन आरोना केएफसिआव बाट मोजां नुनायखौ लाना फैस्राबाय सासेल' फिसाला नालाय अनखानांगोन स' भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनोसै